गिबियावनो बयखौबो आंनि सेम बड' स्टाडि इउटिउब चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअआव दङ फेमास डेज एन्ड डेट्स माने मुंदांखा सान आरो मुंदांखा अक्ट'फोरनि सायाव आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 3 ग्रेड 4 साख्रिनि आनजादफोराव फैथावना माखासे सोंलुफोर। बेखायनो भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरो भिडिअखौ लाइक खालामनो हो, लोगोफोरनो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। नोंथांमोना आंनि टेलिग्राम चेनेल आरो वाट्सएप ग्रुपआव जइन जायाखैबा डिसक्रिपसनाव लिंक दङ, डिसक्रिपसनाव थांनानै लिंकआव थांनानै जइन जानो हागोन। दा कुइसन नाम्बार 1 आव दङ बुहुमनां खामानि मावग्रा इन्टारनेशनेल वर्कार्स डेखौ माब्ला फालिनाय जायो? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि 1 मे। बुहुमनां खामानि मावग्रा इन्टारनेशनेल वर्कार्स डेखौ 1 मे खालि फालिनाय जायो। कुइसन नाम्बार 2 आव दङ 20 आगस्तखौ मा महरै फालिनाय जायो? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि सदभावना दिवस हिसाबै फालिनाय जायो। कुइसन नाम्बार 3 आव दङ बुहुमनि सुबुं अनजिमा सान वर्ल्ड पपुलेशन डेखौ माब्ला फालिनाय जायो? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि 11 जुलाइ। 11 जुलाइ खालि बुहुमनां सुबुं अनजिमा सान हिसाबै फालिनाय जायो। कुइसन नाम्बार 4 आव दङ 15 जानुवारिखौ मा सान महरै फालिनाय जायो? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि आर्मि डे। 15 जानुवारिखौ आर्मि डे हिसाबै फालिनाय जायो। कुइसन नाम्बार 5 आव दङ नेशनेल मेरिटाइम डे हादोरारि दै हानजा साना मा सानखालि गोग्लैयो? बिनि थार फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 5 एप्रिल। कुइसन नाम्बार 6 आव दङ दुलाराय हादोरनाङैनो खौरांगिरि सान जार्नालिस्ट डेखौ माब्ला फालिनाय जादोंमोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि 28 अक्ट'बर 1984 मायथाइ। 28 अक्ट'बर 1984 मायथाइयाव दुलाराय हादोरनाङैनो खौरांगिरि सान हिसाबै फालिनाय जादोंमोन। कुइसन नाम्बार 7 आव दङ फोरोंगिरि सानखौ मा अक्ट'खालि फालिनाय जायो? बिनि थार फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 5 सेप्तेम्बर। कुइसन नाम्बार 8 आव दङ बुहुमनां आबहावा सान वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डेखौ मा खालार खालि खुंनाय जायो? बिनि थार फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बि 5 जुन। कुइसन नाम्बार 9 आव दङ बुहुमनां थांखु सोबै सान वर्ल्ड नो स्मकिं डे खौ मा सानखालि फालिनाय जायो? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जाबाय अपसन डि 31 मे। बेखौनो नो तम्बाकु डे होननानैबो बुंनाय जायो। बेखौ 31 मेआव फालिनाय जायो। कुइसन नाम्बार 10 आव दङ भारतआव सोर दैदेनगिरिनि सानखौ गथ'सा सान चिल्ड्रेन डे महरै फालिनाय जायो? बिनि थार फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन डि जवाहरलाल नेहरू। जवाहरलाल नेहरूनि जोनोम सानखौनो चिल्ड्रेन्स डे हिसाबै फालिनाय जायो। दा कुइसन नाम्बार 11 आव दङ जुथाइ हादर इउनाइटेड नेशनआ 1993 मायथाइयाव मा बोसोर होननानै फोसावदोंमोन? बिनि थार फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन डि इन्डिजिनियास पिपल गाव हादोरारि सुबुं हिसाबै फोसावनाय जादोंमोन। कुइसन नाम्बार 12 आव दङ 1991 मायथाइखौ भारतआव मा बोसोर महरै फालिनाय जादोंमोन? बेनि थार फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन डि टुरिज्म दावबायनाय सान हिसाबै फालिनाय जादोंमोन।
कुइसन नम्बर 13 आव दङ मा सानखौ बुहुमनां आदार सान वर्ल्ड फुड डे महरै फालिनाय जायो बिनि थार फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन डि 16 अक्ट'बर 16 अक्ट'बरखौनो बुहुमनां आदार सान हिसाबै फालिनाय जायो कुइसन नम्बर 14 आव दङ 1981 निफ्राय 1990 नि बे जिथाइ बोसोरखौ मा बुहुमनां जिथाइ बोसोर महरै फालिनाय जादोंमोन बिनि थार फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बि ड्रिंकिं वाटार साप्लाइ एन्ड सेनिटाइजेसन लोंनाय दै जगायनाय आरो साखोन सिखोन हिसाबै फालिनाय जादोंमोन कुइसन नम्बर 15 आव दङ चार्चआ बबे बोसोरखौ निखावरिनि होखारनाय प्रपार्टि इरिडिकेसन बोसोर महरै फालिनाय जादोंमोन बिनि थार फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन डि 1995 कुइसन नम्बर 16 आव दङ 1985 मायथाइखौ सोरनि बुहुमनां बोसोर इन्टारनेशनेल इयार होनना फोसावनाय जादोंमोन बेनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि इयुथ्स लाइमोनफोरनि कुइसन नम्बर 17 आव दङ प्रफेट मुहम्मद बार्डेनि जोनोम सानखालि मा फोरबोखौ फालिनाय जायो बिनि थार फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बि ईद इ मिलाद कुइसन नम्बर 18 आव दङ रश हासनाया गाहायनि बबे हारिनि गोदान बोसोरनि सान बिनि थार फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन ए जिउस कुइसन नम्बर 19 आव दङ बुहुमनां सुबुं मोनथाय सान वर्ल्ड हिउमेन राइट डेखौ फालिनाय जायो बेनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि 10 डिसेम्बराव कुइसन नम्बर 20 आव दङ बुहुमनां लेखा गोरों सान वर्ल्ड लिटारेसि डेखौ मा सानखालि फालिनाय जायो बेनि थार फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन सि 8 सेप्टेम्बर कुइसन नम्बर 21 आव दङ 14 सेप्टेम्बरखौ मा सान महरै फालिनाय जायो बेनि थार फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बि नेशनेल हिन्दी दिवस होननानै फालिनाय जायो 15 सेप्टेम्बरखौ भारतआव फालिनाय जायो बिनि थार फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन डि इन्जिनियार्स डे हिसाबै फालिनाय जायो कुइसन नम्बर 23 आव दङ 5 अक्ट'बरखौ मा महरै फालिनाय जायो बिनि थार फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बि इन्टारनेशनेल टिचार्स डे नोंथांमोना बाहाय कनफिउज जानो हागौ टिचार्स डेआ 5 सेप्टेम्बरावसो फालियो नाथाय इन्टारनेशनेल टिचार्स डे होनोबा जोङो मा जागोन 5 अक्ट'बर जागोन इन्टारनेशनेल टिचार्स डेखौ जोङो 5 अक्ट'बराव फालिनाय जायो टिचार्स डेल' होनोबा जोंना 5 सेप्टेम्बरानो जागोन कुइसन नम्बर 24 आव दङ 9 जानुवारिखौ मा सान महरै फालिनाय जायो बेनि थार फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन डि नन रेसिडेन्टेल इन्डियान डे हिसाबै फालिनाय जायो दिनैनि भिडिअआ बेखिनियानो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन गोजोन्थों।